Oh my god. Whole view. Oh my god. Kayak baru nama. Ini. Ayo, ini ubay mah, disco. Sas ko mana dapat? Nani ko disco mah. Sekarang ni. Mana? Baik, nanti yang sudah ada. Kita pun ada dua. Itu boy, black night, black. Ya, kita menunjukkan. Siapa yang kena tanda tak? Kalau punya sekali lah. Sudah. Itu all short. Color? Color sih. Kusunda kan? Color lah, color ah. Color dong. Some color. Beautiful color. Hijau apa jakan sekarang dong. Oh juga. Kita mah ikut nama ni betul. Coba kenapa? Parah jeb. Saya setangguh saja. Mansi kerja apa? Mau kerja ni jeb sih? Saya kerja jeb. Kerja jeb ni. Jepun tu kan orang. Jadi apa kan ni Jepun kan? Black ni. Black. Huh? Black. Price किमान? Itu एकदम है 350. 250. Black तो नहीं ना? Black. mungkin dia kan ada mungkin dia lah mungkin macam ni bekerja macam sana गोजा ओमफ्राय गोसोम दंबा लाजागौमोन बेगाथ' नि बेनो white तो नहीं ना white White. बेबो थान्दा कालार
नैबे खिन्थु मैला नांनाय नङामोन बेयो मैला नाङा अफिसाव गानलांनो बाल अफिसनि बोरैबा माबाया खालारा बिनि खालार एसे मैला लानो नुयो बोरैबा ब्लेक itu gimana? Ya? Itu 500. मोजां ना Korom na aja. Nah itu belum nang. थान्दा Thanda. थान्दाब्रा Itu cotton na. मैलाबो नांनाय नङा बियो लादो गांसे बे नैबे मोजां नङालै थान्दा 350 itu meter. Nah ini black ekdom. बेसेबां बियो इकेट ना Itu 500. हा 500. 5 आरो इयो 350. itu खम Itu short na. Short और longer difference है. एकसे मानलै बेखौनो ला माबाखौनो फैद बे समाया Ang अफिसाव गाना बेखौ. दे gimana? सुलां जानो लोगोफोर दिनैहाय गुवाहाटियाव बैसागुनि बारा फैयाखै बेयावनो लोगोफोर स्रिं स्र' आरोना अखा हानाय ना बिराद स्रिं स्र' ओरैबायदि समायना रावबो गैया नै स्रिं स्र' भिउआ बरिया अखा हानानै एकदम बरिया समायना जाबाय लांबाय नालाय सेसखामोन थाबायनायाव बिराद गिनांगौलै अखा हानानै भिउआ बरिया मोजां जादों ना लोगोफोर दाबोसिन थांनि बिल्डिंफ्रानो अखा हानानै मोजां जादों भिउआ अखा हायाबा बिराद मानसि जायो नैबे बिफाङा लाइट जोंजोबो आरोना नै लोगोफोर लाइट जोंजोबो बिफाङा बरियाखा लाइट जोंजोबो आरोना बिफाङा बरिया नै नैबे गार्डेनाव हाबनो नागिरदों फुरा बे जायगायाव गोदोनि सोब माबा बुस्थु दंजोबो आरोना एकदम माबा दङ बाव जाहाज बायदिसिना दंजोबो दैयाव बिफां बायनानै थादों नै लोगोफोर मैयानि बारजों दहाय बे सेस बायस'जोबनायसोमोन आरोना दा बानायबाय दहाय जों फैबा बेखौ माबाजोबदों फोसाबजोबदों एकदमबारे गारिफ्राव होसिनजानो गिनांगौलै आयौ सुसो माथो सु बिफां बायदों नै बेनो दहाय थमलेर ओरैसोमोन